खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायफिननाय थाबाय जों दा फुटबल खेला खेलाया जादों दावहायाव बेवहाय आब' बुजि फैगोन ना दिनै जों बिथांखौ नायनो नागिरदों दिनै ओमफ्राय गारिफोराबो जायाखै लोगोफोरबो दंबावो सिगाङाव आरो बिजाबो दङ दा जों थांगासिनो नोंथांमोनाबो जों फैफाबाय थाबानो जाबाय थांगासिनो दंब्ला आब' बुजिनो नागिरा खेलाया बिथांमोनजों जागोन बिथांमोना साद्रिनि आरो एगेन्स्ट टिमा जागोन बासुमातारि siapa berbayar naik get pas get dia. Cinta lawan manusia. दसे मोसानाय होगासिनो गासिनो तुमरा नायबाय था प्लेयार लिस्ट लायनांदो प्लेयार लिस्ट लायनांदो नै बेवहाय आब' फुजिया सफैबाय नोंथांमोना नायबाय था जने बायकान्सा गोथारनि बायदि माथो दिहुननो दोनलायगोन बाबु नोंहालाय मानो सिना लुगैदों गथ'थ'आनलाय Minggu pani belok sih? Oh minggu pani belok sih? Ya sana video lah ini. Dari tenang. Bang, tim di sana ini dia kolongan. Nah, kalau tim jangan lama jangan. Tim ni. Ayo kita bisa bang. Botolnya macam cekil bawa nih. जोंनिया आलासिया कन्ट्राक्टरखौ ट्रफिखौ लानानै मदद खालामबाय जोबोर गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङानो जोंनि चेम्पियन्स ट्रफिखौ आजावनानै लाखाबाय बिथाङा हान्थिलांबाय सिनेमायावसो गोजौ नुयो मालाय
बे बुब्लियाव आरोबाव जों सिनायथि होनो दावगादों जोंनि दिनैनि बिथाङानो जाबाय जोंनि इयुन बसुमतारी बिथांखौबो सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय दायो जोङो गुबुन सासे जों अरायबो नाजाबाय थानाय सासे जोंनि समाज सिबियारि जोंनि बिमा बिफानि बोसोनगिरि बिथांखौ जोङो सिनायथि दावगादों बिथाङानो जाबाय सुरेन गयारि बे बुब्लियाव जोङो गोबां खालामनाय जासे बिनि थांनाय गेलेनाय बे गेलेनायखौ बेखेवनानै स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बोर्ड बेखौ दानो थाखाय थियारि खालामदों आरो बे खम दिननि गेजेरावनो जुदि दाफुंजायोब्ला गासैबो इभेन्टफ्रा सरकारनिफ्राय अनसुंथाइ बर'नि बर' समाजनि सायाव माबाफोर जौगाजानो लुबैयो मा जौगानायखौ लुबैयो बर' समाज जोंनि गेजेराव जेरैबायदि माखासे जोंनि गेलेनाया जिहेतु गेलेनांगौ बे गेलेनाय समाव जोङो जोंनि बिथांमोन सानैखौबो जों सिनायथि दावगादों बे बुब्लियाव जोङो बिथांमोनखौ सिनायथि होनायजों लोगोसे गांसे